Hello everyone, good morning from home. So नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि YouTube चेनेलनि गोदान भिडिअ फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायनानै लाग्रोबावबाय। थ' आं दिनै बे समाव न'आवनो दंथ'यो। दिनै सानडे थामहिनबा दिनै रबिबार। स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाब्लानो जाबाय। थ' आं व्लग्स भिडिअ स्टार्ट खालामनाया गोबावानो जाबायमोन स्टार्ट खालामनाया। थ' दिनै आं दिनैनिफ्राय अफिशियेलि व्लग्सखौ स्टार्ट खालामनो होननानै गोसोआव साननानै माने स्टार्ट खालामबाय। स' नोंथांमोननि सापर्टजोंनो आंनि चेनेला मा होनो बेखौ हाफ मनिटाइजेशन जाबाय आरो आं स्क्रिनाव होनो हादों। बेनिफ्राय आबैखौ देखायनोसै आङो नै जोंहा आबैया मा मावगासिनो नै बिथाङा खामानि मावगासिनो दङ। स' आं सानदोंमोन मा अफिशियेलि ब्लग्सखौ स्टार्ट खालामनो माबायाव मा होनो बेखौ बैसागुआवसो सानदोंमोन आङो। बैसागुनिफ्राय मोजाङै रेगुलार ब्लग्स भिडिअ खालामनो सानदोंमोन। स' दिनैनिफ्रायनो आङो सानबाय जे ओरैनो थास्लायस्लाय दिनै सानडेबो नालाय थ' ब्लग्स अफिशियेलि ब्लग्स स्टार्ट खालामनोसै दिनैनिफ्राय। स' दिनैनिफ्राय नोंथांमोना रेगुलार ब्लग्स भिडिअ नायबाय थानो थाखाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब आरो भिडिअखौ लाइक आरो शेयार खालामनानै फैबाय थानाय बुब्लियाव थामहिनबा फैबाय थानाय समाव भिडिअ बानायनो आंखौ एसेब्लाबो थुलुंगा होलांगोन होननानै मिजिंथिबाय। स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय, अब्लासो आंबो एसे हेफाजाब आरो थुलुंगा मोनगोन। थ' आंना वाट्च टाइमा दासिमबो कमप्लिटआनो जायाखै। स' बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ फुल वाट्च खालामनानै हो अननानै बर' साननानै आरोखि ना। थ' बेनोसै दिनै मा जायो दिनै दैलि रुटिन हिसाबै आं भिडिअखौ मेम'रिस हिसाबै लाखिगोन। नोंथांमोना आंनि भिडिअसफोरखौ नायलांबाय थायोब्लानो जाबाय। स' आं बे समाव दायो न'आवनो दंथ'यो। स' डाइरेक्ट सिखारबाय, सिखारखांनानै बिदिनो ब्रेकफास्ट खालामखांबाय। बिनिफ्राय दायो बे समाव आङो ओरैनो दंथ'यो आरोना। जि जायो दिनै सानसेनि हाबाफारि नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नुलांबाय थानो मोनगोन। स' लोगोफोर नैबे खानायखौ आं दाख्लैसो हाजादों। नोंथांमोना कमेन्टआव बुंहरगासिनोमोन खानायखौ हाजा होननानै। स' खानाया गोलावबो जाबायमोन नालाय आंबो गावखौनो गाव सेटिसफाइड मोनाखैमोन। खानायखौ बांद्राय गोलाव लाबा लेथ्राबो नुयो नालाय, बेनिखायनो हाजाबाय। बेनिफ्राय नोंथांमोना माबायदि नुदों खानाय हाजानानै नोंथांमोना फोरमायहरब्लानो जाबाय। स' खानाया बिराद गुसुं जाबाय, नै टाक्ला ग्लासो नुबाय नामाथाय। आङो गाइखेर सोंनो थांदोंमोन, बेनिफ्राय गाइखेरा सेरखांबाय जाहैबाय। ओमफ्राय दा लायनो थांनोसै आङो। थ' दे माबाखौ लायदो गिलासा। नै दा बिथाङा साहाजों जानो थाखाय रेडि खालामगासिनो नै। वाव बिउटिफुल। स' बेफोरबायदिनो गोबां गोथाव जायो जोंहा सानफ्रोमबो। नोंथांमोना मा जायो फुङाव ब्रेकफास्टआव नोंथांमोना कमेन्टआव फोरमायहरब्लानो जाबाय। स' नैबे जाबाय जोंहानि सैमा फिसिनाय आंनि रिय' नामा। जोबोर बिथाङा अनसुला, माने जोबोद न'खौ नेबाय थायो बिथाङा रावबो गैयाब्लाबो नै। वाव नैबे जाबाय जोंहानि बाथौ। स' नैबेनो बिनिफ्राय गोबाव समजों ब्लग भिडिअ शुट खालामगासिनो नालाय मा बुंनो मा बानो कनफिउस जागासिनो दं आरोना। बेनिखायनो एसे बोरैबा बाथ्राया फैख'वा जादों। जुदि रेगुलार भिडिअफोर बानायलाङोब्लाथाय फैगोन आरोना। बिदिनोसै मा बुंबावनो आरो। ओमफ्राय नैबे जाबाय जोंहानि लाइन तारा मैया जदों आरोखि ना, आंजों जदों बेयो। आं दा आबैखौ नोंथांमोननो खोन्थिनि। नै दा बिथाङा फैसा नागिरबाय दं आरोना। बिथांनाव जोबोर लाख थायो नै नायनो हागोन। नै 20 थाखा। ओमफ्राय माबाया लायखाबाय गिलासा लाबो आंनो। आं दा गाइखेर लायनोसै। आं न'नि जोबोर खामानि मावो लोगोफोर। दखानाव थांनो होब्ला माल लायना फैयो, ओइ मायबा खामानिफोर इट्स एन्ड एभ्रि मोनफ्रोमबो खामानि जेब्लानो थिनो अब्लानो मावनानै होयो आङो। बेफोरबायदिनो न'नि खामानि मावना होनांगौ नोंथांमोनाबो। आं जोबोर खामानि मावना होयो आरोखि ना न'आव। थ' ओरैनो थाबाय नालाय दिनै रबिबार नालाय खामानि मावना होबाय। थ' आरो दा दसे थानानै आं जिबो सुबावगोन। स' मा होनो बेखौ स्राब दंना स्राब हो अके स्राब दंब्लाथ' आंना आरो जि सुबावनांगोन दिनै सानडेनि। थ' ड्रेसफोर गोबां जाम जानानै दङ रुम सिङाव, बेनिखायनो बेफोरखौ आं सुनांगोन। स' नोंथांमोना लाजिं माने बेफोरनो जाहैबाय खोथाया। स' बिथाङा नै लाजिबाय, दा बुरैबाबो बिथाङा जोबोर लाजियो जाहैबाय। बिथाङा जोबोर लाजिगुसु। दासो नै मोखांखौ खोन्थिनो नागिरबाय आं, बिथाङा गिदिंना होबाय दं।
थ' आं गाइखेरखौ लायग्रोनोसै गाइखेर लाना फैखांनानै नोंथांमोनजों ग्रोब लोगो मोनफैबावगोन आं मालायनाव भिडिअ शुट खालामनो हानाय नङा न'नि बारनानै शुट खालामा आङो आरोखि ना दिनै न'आवनो शुट खालामबाय थागोन आं जेरावबो बेरायनो थाङा नालाय दिनै अके नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां लोगोफोर बे समाव आङो साहाबो लोंखांबाय गाइखेरबो लायखांबाय बेनिफ्राय जि जोम सुबाय एटसेट्रा मोनफ्रोमबो खामानिखौनो मावजोबखांबाय आङो व्लग्स शुट खालामबाय थायाखिसै मानोना खामानि मावनायाव व्लग्स शुट खालामबाय थानो हाया बेनिखायनो आं निमाहा बिबाय बे समाव स' आं अफिसियेलि व्लग्सखौ स्टार्ट खालामनो आं बैसागुआवसो सानदोंमोन नाथाय बिकज बेनिनो मोनसे रिजोना जाहैबाय बैसागुआव आं व्लग्सखौ बोरै शुट खालामनो नङा होमब्ला थ' शुट खालामनोथ' हागौमोन नाथाय मा होनो प्रब्लेमा दिनै गोबां एटसेट्रा प्रब्लेम दं बिनि थाखायनो आं बे दिनैनिफ्रायनो आं व्लग्सखौ स्टार्ट खालामबाय नोंथांमोननि सापर्ट आरो थुलुंगाखांनायखौ मोनबाय थागोन होननानै मिजिंथिबाय आरो नोंथांमोना जायफ्रा चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब आरो भिडिअखौ लाइक आरो नोंथांमोना अन्नानै मोनफ्रोमबो आंनि भिडिअसफोरखौ नायनानै होजोबो बेखौ आं मिजिंथिबाय थ' बेफोरबायदिनो नोंथांमोना गोदान ब्लग्स भिडिअ नुबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांब्लानो जाबाय अके नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन दिनैनि थाखाय बेखिनियानो बाय बाय जय बर' हारिनि जय